আজি ঢেকিয়াজুলিত ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ সপক্ষে এক ৰোড শ্ব' আয়োজন কৰা হৈছিলে। হাজাৰ হাজাৰ ৰাইজ ৰোড শ্ব'ত ওলাই আহিছে। আমি ভাবিছিলোঁ যে 3 কিলোমিটাৰতে ৰোড শ্ব' শেষ হ'ব, কিন্তু ৰাইজে যিটো উৎসাহ দেখুৱাইছে এতিয়াও ৰাইজ মানিবলৈ ৰেডি নাই। 2 ঘণ্টা ৰোড শ্ব'ৰ পিছতো ৰাইজে ৰোড শ্ব' কৰিব বিচাৰিছে। মই ভাবোঁ 19 তাৰিখে হিয়া উজাৰি পদুম ফুলৰ ছবিত ৰাইজে ভোট দিব। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।